खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बीपीएफ हानजानि इलेक्शन कैंपेन मीटिंग जथुमाया सोलिगासिनो बतझरा बासबारिनि कम्युनिटी नब्लाङाव बीपीएफनि इलेक्शन कैंपेन मीटिंग जथुमदों। बीपीएफ दलोआ गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रोङै थाद'नाय गैयै हाबा मावनाया सोलिगासिनो दं। नंगौ क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि रायजोआरि नब्लाङाव बतझरा जिल्लानि बानजायनायाव बीपीएफनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लादों बीटीसी सरकारनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, बिथांजों लोगोसे मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो मिरु माइनरिटी सेलनि नेहाथारि सुल्तान आलम आरो बीपीएफनि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि आरो ओनसोलनि बीपीएफखौ मोजां मोनग्रा गोबां लोब लोब रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों मेला जोबनानै थाङो। बासबारियाव जोङो दिनै प्रथमबार प्रथमते सिगाङाव जोङो दाखालि कयेकदिन आगोल जोङो दिसपुर चलो जात्रा श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जोङो जाफुंसार जाहोबाय आरो एबार दिनै जोङो बासबारियाव केम्पेइन खालामजेनबाय। गतिके रायजो राजाया जोबोद गोख्रोङै दङ बीपीएफनि प्रति अनसायनाय आरो आसा आरो जाफुंसार जाहोनो थाखाय बयबो कर्मी आरो रायजो राजाफ्रा पजिटिभ दङ आरो बतझरानि समष्टि जिहेतु बतझराया मोनसे विधानसभा समष्टि जिहेतु बे बतझरा हिसाबैनो दङ बतझरा हिसाबैनो जों मोननो हादों। गतिके बतझरानिफ्राय बीपीएफनि बिजाथिखौ थिसनहोनांगौ बेखौ धर्म आरो कर्म जोङो जाफुंसार जाहोगोन। बतझरानि रायजो राजाफ्रा थारैनो लुगैदों जिहेतु बे समष्टिया प्रथमबारनि थाखाय बतझरानि नामै मुंदांखा मोनसे समष्टि जाबाय। बेखौ बतझरानि बिजाथि महरै बतझरानि रायजो राजा आंनिनो सोमोन्दोनि जोंनि बतझरा होननानै बुङोब्ला बतझरानि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आंखौ जोबोद गावनि हिसाबै साननानै लायो। दा बेबायदि हिसाबै बतझरानि रायजो राजाया लुगैदों आरो रायजो राजानि बे सेन्टिमेन्टखौ जोंनि दलनिफ्राय स्वीकृति होनायखौ रायजो राजाया लुगैदों। गाबोन समफोरनि भितरावनो क्लियार जागोन। निश्चय बतझरानि रायजो राजा लुगैनाय बादि केन्डिडेटजों जोङो बतझरा समष्टिखौ देरहासार जाहोनो हागोन बेखौनो आं मिजिंथिबाय। दिनैहाय दिसपुर चलो जात्रा बिनि सेकेन्ड फेज दिनै बेखौ जों बतझराव आरम्भ खालामफैदों। हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव जोङो फार्स्ट बारनि थाखाय जोङो दिसपुर चलो जात्रा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट बेवहाय खालामखांबाय। बे मोनसे फेज जोबलांबाय आरो नैबे ब्लक लेभेलाव मोनफा मोनफा जोंहा जोंनि इउथ्सफोरनि गेजेरजों जोङो जे मोनसे दिसपुर चलो जात्रा बे मेसेजखौ होनो थाखाय रायजोफोरनो दिनै बेयाव नुजाफैदों। गोजोननाय मोन्दों। दिनै बेवहाय हाजार बतझरानि माखासे मोनब्रैल' प्राइमारि दं बेवहाय हाजार मानसिया बाहागो लाफैदों। दा बेनो फोरमान जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि साफ्रोमबो थिखाजानाय जोंनि बिजाथिफ्रा गोरलैयैनो देरहालांगोन आरो आसाम सरकाराव जोङो मोनसे लायन शेयार हिसाबै मोनगोन। एनडिए सरकाराव जोङो खमैबो 7 केबिनेट मन्त्रि मोननायनि मिजिंआ दिनै जोंहा रोखा जाबाय। टिकेटखौ दिनै पिएमबि मिटिं जागोन। बे पिएमबिनि मिटिं जोबखांनायनि उनावनो जोंनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिला सारा डिक्लेयार होसिगोन। 15था जोंहा दङ। दा बेवहाय माखासेयाव फ्रेन्डलि जानो हागौ आरो माखासेयाव जोंनि बीपीएफआ हारसिङैनो गेलेगोन। दा जेखिजाया जोंनि उद्देश्यआ बेनो जोङो दिसपुराव मोनसे शक्तिशालि सरकार नांगौ, एनडिए सरकार नांगौ आरो जोंनि आसामखौ गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि बिटिसिआबो बिनि गेजेरजोंनो गोख्रों जानांगौ आरो बिटिसिनि मोनबा जिल्लाखौ जोङो जौगाहोनाय, बिनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो खामानि होनो हानाय, साख्रि बाख्रि होनो हानाय, लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासिबो जेंना सोलोंथाइनिफ्राय आराम्भ खालामनानै लामा दालां स्कुल कलेज दिनै भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय, दिनै बेबादिनो गोबांथार डिपार्टमेन्ट मेडिकेलनि डिपार्टमेन्टआव जोंहा गोबांथार समस्या दङ। हस्पिटाल दं, डाक्टार गैया, बेफोरबायदि गोबां दङ। साब सेन्टार बानायदों, नार्स गैया, डक्टर गैया जानानै दङ। दिनै स्कुलफ्रा बायहं जिहं अबस्था। दा बेफोरखौ गासिबो थिग खालामनायनि थाखाय जों आसाम सरकाराव जोंनि 15 जन एमएलए खामानि मावगोन आरो बेबादिनो मोनसेनिफ्राय मोनसे जोंनि समस्याफ्रा जोबलांगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। जोंहा जेबो फेक्टर जाया। दा इउपिपिएल पार्टि होननायानो गैखाला। दा प्रमद बर'आ थांनाय जे रायजो सभानि इलेक्सन
बेवहाय गावनो 15था एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे रायजोसभानि एमपिखौ देरहाखानाय 15 जन एमएलएफोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों ओंखायसो रायजोसभानि इलेक्सनाव बिथाङा देरहानो हादों दा बिथाङा दा ओरैनो जास्ट नाटक गेलेदों दिनैहाय माने बेहाय टिकेट लाग्रा मानसिखौ नागिरनानै मोनाखै जायनि जाहोनाव दिनै जलेन बसुमतारिया दिनै टिकेट लायाखै गावसो गेलेनो गोनां जादों दिनै जिरन बसुमतारि बिथाङाबो टिकेट लायाखै बिथाङासो गेलेनो गोनां जादों दिनै बे माबायाव बाक्सा समस्तियाव जे गावसिनिनो थाखानाय सासे बर' एमएलए नङा होमबा टाइटेला बर'मोन मा नाम मोनथाय बेनिया बावलायलांबाय आङो दा बिथाङाबो दिनै टिकेट लायाखै राकेशआ गावनो गेलेनांदों थारमाने टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएलआव ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेशमोन बादि जायफ्रा दक्षथा गैया दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों आरो दा ओंखायनो बिथांमोना देरहानायाथ' जेबो गैखाला आरो बे बिसायख'थियाव जेननाय लोगो लोगो इउपिपिएलनि साफ्रोमबो एमसिएलएआ प्रमद बर'नि बादै गासिबो बिपिएआव हाबजोबफैगोन दा बेखौ जों नुहुरखादों आरो रायज्लायफैबाय थाबायबो धनन्जयआ खेबबासो रायज्लायफैबाय दावबायसायाबो 10 बारसो रायज्लायनाया बेबादि आरो राकेशआबो दा माने एबारखौल' नेदों बिथाङाबो दा बिदिजोंनो सासेबो थाहैनाय नङा प्रमद बर'आबो दिनै बियो बे एमएलए इलेक्सनाव जेनखांब्ला दिनै बे हयथ' बिजेपि दोलोआव हाबसिगोन बेबो रोखा जानानै दङ दा बिनि थाखायसो रायजोसभायाव बे देरहाखानाय आरो खिन्थु सोरबाया मोनाखै सोरबाया मादों खेबसेनोथ' रावजोंबो होबोनो हाखाया होनो हाया रावनोबो जों नेक्स्ट जायफोर मोनाखै नेक्स्टआव होगोन दा मोनसे समस्तियाव 1250 जनल' आइबिएस होदों दा खय हाजार मानसि दं बेखौ हिसाब खालामबानो जाबाय मोनसे समस्तियाव खमसे खम 80,000 बहाबा 1 लाखसिम दंहैयो दा बे खेबसेनो होजोबनो हायो नामा दा बे जागोन बे इउपिपिएलनि माखासे आइटि सेलफ्रा बेफोरखौ नायनानै नंबां जाबां खालामलाबायनो नागिरो बे जेबो खामानियाव गैया दा जोङो बयनिबो फारि फारि होलांगोन एबार जों फार्स्ट फेजनि थाखाय जोङो होखांबाय आरो नैबे आगस्ट'नि उनावहाय जोङो इलेक्सननि रिजाल्टनि उनावहाय आरो गोदान लिस्ट खालामबावलायगोन बेवहाय मोनलायगोन आरो एबार नेक्स्टआव मोनैया 27-28आव मोनहैलायगोन 5 बोसोराव बयबो मोनजोबगोन आरो बिपिएफआनो सरकार जाबाय थाखागोन सोरथो मोनै बाखि थानांगौ बे इउपिपिएलबो गैखाया जेबो गैखाया थांनाय बाराव बिटिसि इलेक्सनाव जों 28था देरहाखाबाय बिजेपिआ मोनबा बिसोर 7थायाव मोनसे गारनानै दा बिसोरना 6थाल'सै नङा होमबा आरो सोरथोबा थाबावनांगौ बे जेबो पार्टि गैला बिपिएफआव अपोजिसन गैला माबायाव बिटिसिआव अपोजिसन पार्टि गैला रोखा जाबाय आरो बे माने हागल नाखायखि सागल माबा कि होननाय बादि आरोखि माने बोरमाया गासिबो जाजोबो फान्थाव गलाखौबो जायो नङा होमबा थिग बेबादिनो गर्जन बादियासो माने बेसलेस लिडार बियो गोदो आन्दलन समावबो केरेलायावसो खारखोमानानै थाफैदों एनडिपिफ्रा जेब्लाखि सिसफायार होयो पिजिएसिबि लिडार जाद्लाफैलायबाय आरो मालाबा पिजिएसिबिखौ गारनानै आरो मालाबा बे पिजिएसिबिखौ बोखावलाबायनानै लिडार जालायबाय आरो बिनि उनाव बिपिएफआव फैलायबाय बुरलुंबुथुर रादाब बानायलाबायलायबाय थाखा फैसा जानानै ब्लड आरो कंग्रेसआव थांलायबाय मालाबा बेबादि माने मोख्रा मानसिफोरखौ रावबो बेस होआ रावबो दाम होआ बे सासे दाम गैयै बिथा गैयै मानसि बे जाबाय सासे बर'नि कालसारखौ मिथिया बियो बिनि हिन्जावआबो केरेलियानसो दा बे केरेलानि माबाखौसो मिथियो बियो दा बे जेखि बुङा सोरबा सासे बर' आइजोआ दख'ना गानो ना मा गानो बे जेबो मिथियानो मिथिबाय दा बेबादि मानसिया जोंनि सासे गोथार आइजो नेताखौ बिदि बुंनो समाया हायोबा खमासो बिनांगौ बियो मानो होनबा बे बर' आइजोखौ सनमान होनो रोङाखै बे प्रमद बर' बादि बेबो हारसा हिन्जाव लानाय नङा होमबा केरेलियान हिन्जाव लादों दा एखे जातनि मानसि बिसोरखौ बुंनानै लाब गैया बिसोर जेखि होना मानो बर' समाजा बिसोरखौ गनायाखै ओंखायनो थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना लाथिख'ल' जानो बाखि थादों नङा होमबा माने बिसोरनि खोथाखौ रावबो खोनासङा थारमाने ओंखायनो बिथांमोना जेखि इलेक्सन जाया मानो जेनबाय थागोन 2030आव जोङो नमिनेसन होबानो देरहानाय जाहैसिगोन बिपिएफआ बे आरो रावबो टिकेट लाग्रा मोनखाला नालाय जोङो ओरैनो देरहालांबाय आरो मालाय ষোল্ল মাৰ্চৰ পৰা আমাৰ এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছিল যে প্ৰতিটো সমষ্টিতে আমি ইউথ ওমেন BSU লগ হৈ পেলাই যিটো আমাৰ আগন্তুক যিটো আমাৰ বিধানসভা নিৰ্বাচন 9 এপ্ৰিলত গতিকে 9 এপ্ৰিলত যিহেতু আমাৰ বিধানসভা নিৰ্বাচন আহি আছে গতিকে আমি প্ৰতিটো সমষ্টিতে আমাৰ যিখিনি ৱাৰ্কাৰ আছে প্ৰাইমাৰীৰ পৰা ব্লক ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল সকলোখিনি মত বিনিময় কৰাৰ কাৰণে আৰু যাতে আমি 9 এপ্ৰিলত যিটো আমাৰ নিৰ্বাচন হ'ব আমাৰ যিজন আমাৰ প্ৰাৰ্থী হ'ব প্ৰতিটো সমষ্টিতে যিবিলাক প্ৰাৰ্থী আমাৰ হ'ব যাতে আমি বিপুল ভোটত তেওঁলোকক জয়যুক্ত কৰি পেলাই আমাৰ
মানে BTC যিখন 15খন আসন আছে যাতে আমি 15খন আসনতে আমি যদি বিপুল ভোটত আমাৰ প্ৰাৰ্থীসকলক জয়যুক্ত কৰি স্কুলত পঠাব পাৰোঁ তাৰ কাৰণে আজি আমাৰ এই প্ৰগ্ৰামটো অনুষ্ঠিত কৰা হৈছে এতিয়া আমাৰ হাইকমাণ্ডে এইটো নিৰ্ণয় কৰিব আজি আমাৰ PMB বডিৰ মিটিং আছে PMB বডিৰ মিটিঙৰ পিছতে হয়তো সেইটো ফলাফল ঘোষণা কৰিব কাক টিকেট দিব সেইটো হাইকমাণ্ডে জানিব